दायो नै पार्टियावहाय बिथाङाबो नै संग्राया डेन्जारसो बियो मिथिया ओइ बेदर हांग्राया ये चिकन अभी सीखेगा यहाँ पे हम बैठ के खाएंगे उधर उस टेबल पे देख रहे पूरा अभी सनसेट होने वाला है वीआईपी टेबल में उधर लगा हुआ है सब कुछ दिखा देता हूँ हाँ भाई लोग देखो पूरा देखो कितना अच्छा है नज़ारा पे लाइक करो कमेंट करो और ज़्यादा से ज़्यादा सब लोग वीडियो को शेयर करो कमेंट करो मेरी लाइव स्ट्रीम में देखो सब लोग क्या क्या कर रहे हैं अभी लाइव दे रहा हूँ यार लाइव दे रहा हूँ मैं लाइव ठीक है भाई लोग ठीक से सीखना वो देखो इधर हमारा हीरो वो उधर ऊपर में एक टाइगर बैठा हुआ है टाइगर देखो गंदी आवाज़ मत बोलना यार देखो 28 लोग है अभी थोड़ी देर में 100 लोग आ जाएगा मेरे को देखा नहीं मैंने देख लिया 28 लोग आया ना अभी अभी थोड़ी देर में 100 लोग आएगा देखना स्टार्ट किया ना 1-2 मिनट भी नहीं हुआ देखो 91 हो गया इसलिए बोल रहा हूँ ठीक है कौन सा देना है ऑनलाइन पे हाँ पे ऑनलाइन हाँ यूट्यूब पे देखो ना लाइव आ रहा हूँ मैं यूट्यूब पे नहीं देखना चाहिए अबे चेक तो करो कैसे लग रहा है कैसे देख रहा है फोटो निकालता हूँ एक दो हट जा बाद में तेरे फोन में देखता हूँ नियाव जोंनिया दायो सानै आलासि दङ ओमफ्राय जायगा बेरायनो थांदों बिथांमोना जायगा बेरायनो थांदों आरोना दा दसे उनाव फैबाथाय जों नैयावहाय जानाय लोंनाय जगारखौ खालामदो लालटिन लगा यार भाई लालटिन लगा देखो 121 हो गया अभी 200 तक आ जाएगा मेरा तो पूरा सेट हो गया अभी देखो टेबल बस आने के बाद खिलाना है पिलाना है नहीं हाँ? कमेंट नहीं करते हैं लोग। नहीं करते हैं सिर्फ देखेंगे लाइक करेंगे चले जाएंगे और दूसरा आ जाएंगे कमेंट करो भाई लोग यार कैसा लग रहा है हमारी पार्टी को ये मशरूम टोमेटो ग्रिल है ना ये स्टार्टर है अभी इसमें सीखेंगे देखो अभी कोयला जला हुआ है या अरविंद बॉस में पूरा आग जला रहा है देखो कोयला में कोई तो कमेंट करके बताओ यार कैसा लग रहा है हमारे पार्टी को बूस्ट डिनर को इसका नाम है बूस्ट डिनर मेरे को भी देखो भाई भाई वो देखो उधर एक शेर आया है देखो पीछे रियाज भाई आपके पीछे एक शेर आया देखो भगाओ उसको अभी से हाय चीतो कमिंग हाय सीटो आओ देखो रियाज भाई ने बहुत गंदा काम किया है ये गंदा काम किया है मैंने पाया बता दो जानोसै लोंनोसै मैलासे सम जाबा थांनोसै आरो ना ओ नमन भाई ने फ़ोन करने के लिए बोला था यार एक बार फ़ोन करना इसको अभी तो लेट है उन लोग का है ना क्या अभी कितने बजे आएंगे 7 बजे हो जाएगा कंप्लीट वहाँ से निकलेंगे ओके दैमानि हाब्रां सेराव जों पार्टि खालामबाय दं आरो दा नै दैमा जिङावनो ओरैबायदि उनथिंजाय भिउसआ बरिया नाय लोगोफोर टेनसन गैया बे दाउसिन दाउलाफोराबो जिब जुनारफोराबो फैयो आरो ना बेफोरथिं खालायनो माय गॉड वाव बेलासि समाव बेफोरबायदि बेरायनो मोनोबा गाहाम नाङो आरो ना गोसोफोरखौ गुदुं गुदुं स्रां स्रांनो क्या नज़ारा है यार इधर तो ओ माय गॉड देखो देखो पीछे का व्यूज देख रहे हैं गाइस उनथिंनि भिउसआ ओरैबायदि समायना नुदों नंखाय नोंथांमोन लोगोफोरा बेसेबां मोजां जादों नायनो बुस डिनार खालामनो फैदो जों हाग्राबारियावहाय नै जानाय लोंनाया जोंनि जगारा बेथिंखालि जाय दंजोबो आरो ना
मेरे चैनल में जो भी नया आया है प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करो अन्नानै चैनलाव सब्सक्राइब खालामनानै थांदो हाँ हेलो हेलो आमेरिकान सुबुंखानि फैदों आरोना नैयाव आमेरिकाननि फेमिलि माने कापोल आरोना कापोल हौवा आरो हिन्जाव फरेनार्स बिथांमोना फैदों बेहाय दायो ओइ जोंनि एसे साइडथिं जायगालै बिसोरो थांदों आरोना भिडिअ खालामनो फट'शुट लानो जिब जुनार दाउसिन दाउलाफोरखौ आरोना थेंक इउ यार थेंक इउ जो भी मेरे वीडियो को लाइक किया है यार लाइक खालामनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोनखौ अन्नानै कमेन्ट खालाम आरो बेलासिनि सानसाइडआव फैदों आरोना कमेन्ट करो कमेन्ट खालामदो खोनायाखै ना मारा बहा जोबखो बोरैहाय नोंदो नोंथांमोना भिउसखौ नायनानैहाय बोरैहाय नुदों नै फिल्मफोरावसो नुयोमोनलै बेफोरबायदि भिउसखौ नङा होमबा दा मोगथाङावनो दिनै रियेलाव फैनानै जोबोद गाहाम नांदों आरोना ओरैबायदि गोसोखौ स्रां खान्थि नांलायदो आरोना लाइक करो कमेंट करो और वीडियो को शेयर करो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना जायफ्रानोखि गोदान आंनि चेनेलावहाय मोनाहांबायना नै बेलासिनि नैथाखालि जिङाव बे दैमानि जिङाव दाउसिन दाउलाफोरा जिब जुनारफोरा फैगोन आरोना ओइदिनखालि ओरैबायदि समायना समायना गाबफायसिगोन आरो दा आयनाबो दोङो आयना आयना मुसा फैबासो गैला आरोना मुसा जायफोरानोखि फैदों अन्नानै लाइक होदो भिडिअखौ शेयार खालामदो इभिनिं पार्टि बेथिंखालि स्टार्ट खालामगासिनो दं आरोना नोंथांमोना आं देखायनो नै बैथिंखालि स्टार्ट खालामगासिनो दङ सानैल'सो नालाय बेथिंखालि दङ डाइनिं आइनि बेनिफ्राय दायो लालटें आरि लगायगोन नै लालटेन आरिबो दङ बैयाव बनफायार जागोन बे बनफायार उनथिंखालि सैमा मासे फैदो कुत्ता भी आ गया यार बीच में पार्टी करने के लिए देखो जंगली कुत्ता इतना बड़ा है यार सोर सोर भिडिअखौ सोर सोर नायदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो हायोबा हाजासे शेयार खालामदो आरोना जोंथिंखालि दाबो मोनायाबावाखैसो नै साना दासो दोबैलु जादों नै हामनायसैसो आरोना बिदिखालि 7ता जाबासो मोनायो आरोना दा नै सानसेट जालांबाय ओरैबायदि समायना भिउस जागोन आं नोंथांमोन देखायनो अ माय गड आरबिन
गैला माथो रावबो कमेन्ट खालामला नामा? कमेन्ट खालामदो बहा थांजोबखो? जोंनि जानाय लोंनाय जगारफोरा बैथिंगालायसो दंजोबो लोगोफोर। लौंडे कार्टेल लगती है लाइटे माथो। अलरेडि टेबोल सेट जाबाय नै बैयाव जानाया खालामगासिनो दङ बै जिबाव फैदोंमोन जोङो साब्रैजों ओमफ्राय बेथिंजाय गोरलै साथाम दंबावो आरोना गेसजों लोगोसे ड्राइभार सासे दङ जोंनि बिथाङा दायो लाना फैगोन बिथाङा जाबाय नेचारेलिस्ट आरोना फट'ग्राफार वाइल्ड लाइफ नेचारेलिस्ट लाना फैदों बिथां नामान बर' होननाया। पार्टी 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 थैंक यू यार जो भी लाइक किया है मेरे लिए नोंथांमोना लाइक होनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय। तालाब जिङाव दैमा सेरावहाय इभिनिं पार्टी बुस्ट डिनार खालामनो फैदों आरोना। दा नै 300 जन फैनाया बहा खारजोबखोरा थेंक इउ यार भाइलग लाइक होनायनि थाखाय। बेलासि सम जानायखाय ओरैबायदि माबा भिउस फैदोंना बेहायसो ओरैबायदि गाहाम नांदों आरोना फैनो। वाव ओ जाने जा हो गया आपका क्या क्या रेडी है ये सॉस वगैरह के लिए ये बॉल ठीक है ज़्यादा बर्बाद नहीं करना ज़्यादा नहीं लगा सॉस तो वही है ना हेलो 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 बाउल तो मैं इधर देता हूँ आवाज़ नहीं आ रहेगा तुम हेलो हेलो कर रहे हो आवाज़ नहीं आ रही ये स्टार्टर कितने 4 है ना हेलो 4 पाउंड दे दिया मैंने हेलो हेलो ले लाना नाम क्या है पहले तो स्टार्टर ही खाएगा ना छोटा वाला दोनों अलग अलग कितना
आके थोड़ा सा गर्म करके देना है, लेट नहीं करेंगे, पूरा पका के ठीक करके देना। हाँ वही पका के रख दो पूरा, जैसे आते एक एक बड़ा लेट नहीं करना है, शेर आ जाएगा शेर। चलो जल्दी चलो आ गया। Oh my god, बहा खारजोबखो लोगोफोर नोंथांमोना? माने दसे समाव जानो थाखाय जासिगोन आरोना, फैसिगोन लोगोफोरा जोंनिया दा। नोंथांमोना नायलांबाय था आरो होखावलायसिगोन जों ना। अबसे आंनाफोरखौ खिथिनो बावगारदो। जानाय लोंनायफोरखौ नै नाय, नै दायो हांबायनो जानोसैनो मोनहांबायनो। अभी रात हो गया ना, मच्छी देख के तो मच्छी के कितना हुआ है ना, मच्छी बहुत हो गया यहाँ पे। डीजे बजाओ भाई, डीजे बजाओ। डीजे वाले बाबू तेरा डीजे बजा। संग्राया जोंनिया देन जाखासो नङा होमबा? संग्राया जोंनिया देन जाखासो नै, जानोसै दा। हाय हेलो। लाइव दे रहा हूँ लाइव, इसको पता नहीं है लाइव दे रहा हूँ मैं। अच्छा अच्छा अच्छा। दाबो मोनायाखै जोंनियाव नै लोगोफोर, मोनासिगोननो 7टा बाजियावसो मोनायो आरो खोमसि जाजोबखायो। दसे उनाव खोमसि जाजोबसिगोन आरो दा। ओहो ओहो मैं वहाँ पे जाके आता हूँ यार, क्या देखा है वहाँ पे। Oh my god, सान हाबबाय नै, सान दोबैबाय। गैलिया सान दोबैबाय। जों दायो ओइनो नाय बैयावनो होगासिनो दं आरोना। सान हाबबाय लोगोफोर, जों दायो होगासिनो दं ओइनो बेहायनो। ओरैबायदि जागोन जों दा दसे थानानै फैसिगोन आरोना गेस्टआ। जोंनि गेस्टआ फैसिगोन, खारनानै मेंबायसो। ओरैबायदि भिउस आरोना, समायना जायगा।
स' होमब्ला लोगोफोर बिदि बायदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, बोरैहाय नांखो आंनि लाइफआव। नोंथांमोना दिनै बुस डिनार पार्टि खालामनायखौ आं नोंथांमोननो लाइभ खालामनानै देखायबाय आरोना माबायदि फैयो। स' दा गेसआ जोंनिया फैनो जासिगोन, फैनो जाबाय नालाय ओंखायनो आं दोननो होननानै सानबाय आरोना। मोननैसो खामानि दंबावो आंनिया मेंबाय खारनानै। बैनिफ्राय खारबोबायना नैयाव गोजौना बिथिंगालि गाहायना नै मेंलायबाय। जोंनिया दायो गेसआ फैसिगोनखाय आङो दायो खामानि मोननैसो दंबावो आंनिया मावनो गोनां। ओंखायनो आं दा बेखौ मावना लानानै बिथांमोननि सिगाङाव माबानांगोन ना, नङा होमबा लोगोफोर? स' होमब्ला लोगोफोर बिदिब्ला अके बाय बाय। नेक्स्ट दे खालि लोगो मोनलायसिगोन आरो गाबोन माबायदि देखायनो हायो आं नोंथांमोननो फिन खेबसे देखायबावनो नाजागोन आरोना। गाबोननि पार्टिआ मोनसे बेलेग आलादा जागोन। गाबोननिया आरो नैबे मोनसे जायगायाव नङा, बेलेग मोनसे जायगायाव थांगोन गाबोनो। गाबोननियाबो दैमा जिङावनो जागोन नालाय, थेवब्लाबो दिनै नैबे जानायाव नङा आरोना, गुबुन जायगायावसो जागोन। स' होमब्ला लोगोफोर बाय बाय। आरो गाबोन नेक्स्टआव लोगो मोनलायसिगोन। गाज्रि दामोनसै। जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय फैदों बिथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालां आरो बे भिडिअखौ हाजासिम शेयार खालाम आरोना। नोंथांमोननि सापर्टआ आंनि थाखाय अराय सम थाबाय थागोन। नोंथांमोनखौ आरो बेबायदिनो हेफाजाब मोनबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय आरोना। बाय बाय अके। सि इउ।